हेल' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो आंनि फिसाला सासेखौ देखायग्रा लोगोफोर आंनि फिसालाया सानै आंना फिसालाया सासेया नै बिला आंनि फिसालाया ना जि गोमोन आरोना बे आंजों ना बे आंजों जा गोमोन ना Coba kedua, oke. Sebenarnya kangen kudu mulai mau yang di sana. Sana, bodoh. Ang kau na jagra hoफैयोना ओंखायनो आंखौ बिराद अनो आरो बे आंबो नोंखौ अनो ना थालिर होयो बिस्कुट होयो मिथाइ होयो नोंखौ बामो आङो ना ओके अन्थावथावनो मानैमोन आरो ना लोगोफोर मानैमोन मासे ओमफ्राय बोरै खारग्लांखो मिन्थिया मानैमोन माने थिं दोबाय थानायाव खारलांदों नैबे थिंखौ दोदोंमोनबा आं गिना खारखौ लांखोना माखो मिन्थिया मासेया ओमफ्राय बेल'सै नैबेलाय मासे आंनि फिसालाया नैबेलाय ओमफ्राय फिसाला मासेया माबायदि नाहरबाय थागोन बे गसंखांलायनानै नाहरो या दामजानोसै नों दामजानोसै आंजों गोमोन जाथारबाय साला हाय वा गोमोनथार साला जोबोद गोमोन जाबाय ना नोङो आंखौ नायदों आंखौ नायदों आंनि फिसा हौवा आंनि फिसा हौवाखौबो नायो आंनि फिसा हौवायाबो आंनि फिसानि देरथारबाय होनदा देरथारबाय ना हाय खाना नालाय गनानै बाब्रैसो ओंखारजोब्बाय माने आं सैमा मावजिखौ सुखुआ लोगोफोर मोजां मोना आङो फिसिनो ओमफ्राय खिन्थु बिसोरखौ मोजां मोनो आरो सेसाखौ मोजां मोनो ओमफ्राय एन्जर बिलाथिखौबो आं मोजां मोनो एन्जरखौ एन्जर बिलाथिया jabai biduannya sih dadah dadah mana itu bener tak ini oh my god tanda no tanda terbaik selaku kan kan lebih siap sama hari ini lebih relationship sama hari ini wah lebih siap apa mana lebih siap sih betul betul yes biar hap kerja dengan aku mau sudah nambah kasih sudah deh lihat deh apa deh coba deh mabar lihat deh nengah nih moजां lihat manusia लेखा फरायग्राया जोंना lihat deh papa moजां जाबाय बारा गोलाव नङा दे होदो दे फोरोंखाबाय आङो माने मोनायाव कारेन्ट थानाया बारा थिग गैया नालाय ओंखायनो एसे सानावनो दे ओंखायनो एसे सानावनो नायहोखाबाय आङो दे बानायबावदो बाबा 3 माने एफा गिदिर बानायबाय थादों नोङो होनलाय खोमोर बांद्राय पेन्सिल हमनानै मोजां लिरनो रोंजोबा आरोना बियो फरायनायखौलाय हायो ओमफ्राय बुंनो हायो आरोना माने लिरनायाव एसे खथिन जाबायथ' आंनि फिसायाबो रोंबायथ' ना दे आलदा मडेल जाबाय आरो खरसे जाबाय दे फरखासो
दालाय माथो मेथाइ मोनजादों बोरै माबा माबायदि मेथाइ मोना दालाय माबायदि डिजाइन मेथाइ बे अनमोल लायबावसो बिस्कुटाबो अनमोल जेलि दं मेगि रोजानोसै ना मेगि रोजानोसै नामा लेखा फरायनायनि ना दा मोनायाव फरायबावगोन ना फवा दा मोनायाव फरायबावगोन ना फवा Lagaw नै मिगि बेबा बे आंनि बानलुसो आंहाबो रेड चिलि होदों नै मामिना मोनाबायहाय ना मा मोनाबाय बाबाया दा फैयाना दै जादो दे लागाव जाफुंसारा जाबायलै जोंना मोजां नै आं मिगि जानो नागिरदों नै जों साफैदो सास्राब खालामनो आरो माखौ भिडिअखौ लाइक खालामनो आरो ओमफ्राय शेयार खालामनो आरो आयौ जाफुंसारा माथो जोंना देन्जार जाथारबायलाय बिदिबो रोंगौ गुसु खालामदों उफुनानै जादो बिदि खालामनांगौब्रा बिदि खालामबासो जायोना नों मिगि जानो गोथाव मोनो दा गाबोन बिदि जालायसैलाय गाबोन जालायबावगोन दे जादो मोनाबायबो लोगोफोर भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'सै लोगोफोर जोंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो हायोबा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बाय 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 बाय